थांनाय जिखिनि केबिनेटआव 41टा गामि होदोंमोन सनितपुर आरो बिसनाथ डिस्ट्रिक्टआव बेयावथ' जोंहा बारा गोजोननाय गैया बारु होयोबा खेबसेनो ज' होनायखौ जों मोजां मोनो बा बिदि 41टा होबाय थायोब्ला माने मास मोनथामजों 41टा बोसोरसेयाव 41टा होबाय थायोबा नों 1200-1300 गामिखौ खै बोसोर नांगोन गतिके बेनिखायनो खेबसेनो होयोबा मोजां जायो जाहाथे माने जिखिनि दा माबा होबाय 41टा गामि माखासे जिखिनि गामि दङ बैफोर बायसान्स जायाबा माने एसे उनफ्राव खस्थ' मोनगोन नामा जों बेखौ सानो माने सिगां केबिनेटआव 60टा गामि फैदोंमोन ओमफ्राय दाख्लैनि केबिनेटआव 41टा गामि सिगांनि जिखिनि 60टा गामि दंमोन सिगांनि 60टा गामिनि गेजेराव माखासे गामियानो दानजानानै दा 41टायाव किसुमान गामि हाबदों दा बेफोरावथ' जों किसुमान माबाखौ नुयो ओइ माखासेखौ दाननानै गाव गावनिखौ किसुमाना सोना लादों जों बेखौ सानो माने माबा मोनसे दङ आरो सिमुलगुरिखौ सिगाङाव बुंबाय थादोंमोन बारु दाथ' जिबायदि नुदों सिमुलगुरि लखिमपुरनि जिखिनि सिमुलगुरियाव बे गामियाथ' हाबनायनि आसायावनो गैया खुनु माबाया मेपिङावनो गैया दा मा सिस्टेम खालामो दा गावसोरथ' बुंबाय थादों किसुमान कमिसननि मानसिफ्रा हाबगोन होननानै दा किसुमान सिमुलगुरिनि रायजो राजाफ्राबो जोंनाव फन बुहरगासिनो जों दिनैसिम एसे गोबाव नांबोनानै जों थाफानानै बयजोंबो बर' हिसाबै थाफानानै जोंनि गामिफ्रा बेखिनिया ससेया थालांबा गावसोर बहुत दुखु मोनदों आरो मोनफ्रोम खेथ्रआव बिसोरो बहुत खस्थ' मोनबोखानाय गतिके हाबफायोबा मोजां मोनोमोन होनना बुंदों आरो बिसोरो जिखिनि बड'लेण्ड रादाबा जि खोथा बुंदों दाख्लै जिखिनि 13 तारिख नामा 13 तारिखआव जिखिनि केबिनेटआ 41टा गामि बिटिआराव हाबदों बिनि उनावसो दाउ अमा फिसिनो मोनदों होनदों बिनि सिगाङाव मा दाउ अमा फिसिनो मोनाखैमोन ना जों माने बिराद माबा अबस्थायाव दंमोन नामा मा बाइक सालायनो मोनाखैमोन नामा बाइक सालायबानो हमोमोन नामा बे किसुमान माबायाव पर्टेलफ्राव किसुमान माबायाव आं जिबायदि नुयो सोंनायफ्रा माने एसे बिसोरनि सोंनाय सिस्टेमफ्रा एसे भुल आरो माने बर' हिसाबै जों आवगोलनिफ्रायनो बेयाव हादान जाबोनायनिफ्रायनो दिनैसिम मोजाङै दं आरो बारा गाज्रि थानायबो जायाखै माने गारि सालायनो मोनाखै दाउ अमा फिसिनो मोनाखै होननाया बे नङा आरो फिसिबोगासिनो दं थाबोगासिनो बयबो जाबोगासिनो रायजो राजाखौ सोरबा आफादनि नामाव बहुत संगठन बै समाव थानाय समाव हार हास्थिया सोर मोनाखै रायजो हिसाबै मोनदों होमबाबो दाउ अमा फिसिनो मोनाखै मा मोनाखै दासो गोजोननाय मोनदों बे खोथाया नंथारा आरो माने एक्स एनडिपिआ दिनैसिम 34 इयार्स माने संग्राम खालामबोनानै दाख्लैनि जिखिनि 14 सेप्तेम्बर 35 जादों दा 35नि माबायाव आजि 6-7 हाजार जन मानसि थैनानै संग्राम खालामना दिनै बिटिआर गभ अफ इन्डिया गभ अफ आसामजों सुक्ति खालामना बिटिआर मोनदों दा बेयाव सोरबा सासे सानै अबेबा टटेलि नङा अबेबा खावसे खावनैनि जिखिनि फरायसा हान्जाफोरनि दं बिसोर टटेलि गावसोरखौनो माने गावसिनि दैदेननायावसो लाबोदों होननाया बे बहुत दुर्भाग्यजनक जों बेखौ मालाबाबो गयन खालामा माने नाय जिखिनि जि संग्राम जेब्ला सुक्ति जेब्ला ओमफ्राय आफादा दाजेनदों बै समनिफ्रायनो बिसनाथ डिस्ट्रिक्टआव थाबो बहुत आफादा संग्राम खालामबोनानै बहुत गोबां माने मुंख्लं जाबोबाय मुंख्लं जाबोनानै नै मुंख्लंनि बिनिमयावसो दिनै गहपुरसिम बिटिआरआ फैदों आसलथे बे बिटिआरनि मेपखौ सोर बानायामोन गहपुरसिम आंनो बानायनाय बेखौ मालायखौ मा बुंनो सोरबायाव बुंबाबो माबा गैया बे मेपखौ सोर बानायदों अलरेडि माने बराजुलि बिमाजुलि ओरै साइडजों सोर बानायजोबदों बे खना खनला बे दफ्लागर साइडआव बे मेपखौथ' आंनो बानायजोबनाय सोरबाया बुंबा बेयाव खामानि गैया बेयाव आफाद हिसाबै आफादनि थ्रुयै जों मेप बानायनायाव जोंनो दायथ' मोननाय बेयाव सोरबाया बेयाव माने क्रेडिट लाना बेयाव लाब गैया माने मावदों आमुगा आमुगा थादों होननानै बेयाव सोरनिबा सायाव सोनारबाय थाना बुंबाय थाना बेयाव लाब गैया दा बिनि बिखयै जोङो बेखौनो बुंनो सानगोन जे माखासे जोंनियाव दाबो दङ केसाव थानाय माखासेफोरनियावहाय दासिमबो वारेन्टआ फैबाय थायो दासिमबो बेफोरो क्लियार जायाखै जोंनि मानसिफ्रा बिदिनो बहुत हाराहास्ति माखासे केसफोरखौ लानानै हाइनान्स नन हाइनान्सनि सायावहाय सोरबा बायदिया दिनैसिम गुबुन जायगायाव खारनानै दंहैयो दा बेफोरबायदिया दिनैसिम बिटिआर जादोंबाबो सिमा बारायदोंबाबो गहपुर बिश्वनाथआ हाबदोंबाबो न'आव सान्थि बायदि थाफैनो हायाखै दासिमबो बिसोरो गुबुन गुबुन जायगायाव थांना दंहैयो दा बेफोरनि सायाव केसनि सायावहाय माखासे केसफोरखौ नायनानै थाबैनो उइद्र' खालामो
आरो थाबैनो बोखारना होयो। जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि सायाव जों बेखौनो खावलायनो सानो जे माखासे जोंनि एक्स एनडिएफबि सेंग्राफोरनि सायाव जेसेबां केस दङ बेफोरखौ नायबिजिरनानै जाहाथे थाबैनो फोजोबना होयो, थाबैनो बिसोरबो न'आव गोजोनै संसारखौ जाफैनो हायो, जों बेखौनो लुबैयो।